हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेब बरायहरबावबाय सो नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय जानांगौ टाइटेल एबा थाम्बनेल नायनानै दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैदों एक्चुअली नोंथांमोन बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोनहा गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो सो नोंथांमोननिसिम आसा खालामो दे भिडिअफोरा गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोना निमाहा होगोन होननानै एक्चुअली नोंथांमोन बर'नि आबुं सावथुन नायनो मोजां मोनग्रा बिथांमोननिसिम मोनसे मोजां खौरां दि आर'नाइ फिल्म प्रडाक्शन बेनारनि आन्डाराव दिहुनजानाय आरो मोगथां बसुमतारीजों डिरेक्शन होजानाय ट्विनी गाब बर'नि आबुं सावथुननि सायाव सुंद' आपडेट लानानै फैदों दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर बे बर'नि आबुं सावथुन ट्विनी गाब भिडिअखौ जोंहा एसबी भिडिअ चेनेला पार्ट बाय पार्ट आपल'ड खालामना होगासिनो दे लोगोफोर सो लोगोफोर जोंहा बिनिनो पार्ट 10 खौबो आपल'ड खालामना होबाय दे सो नोंथांमोना जुदि बे बर'नि आबुं सावथुन ट्विनी गाब पार्ट 10 भिडिअखौ दासिमबो जुदि नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजोंनो नायहैदो दे लोगोफोर भिडिअनि लिंकखौ आं डिस्क्रिप्शनाव होनानै होदों दे लोगोफोर नोंथांमोना चेक खालामहैबानो जाबाय दे आरो जाय बिथांमोना नायखांबाय अन्नानै माबायदि मोनदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर आरो लोगोफोर जोंहा माखासे फैनो गोनां पार्टखौ नायबावनो थाखाय नोंथांमोना एसबी भिडिअ चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाहैबानो जाबाय दे मानोना लोगोफोर नोंथांमोननि अनसायनाय आरो मदद मोनबानो बिथांमोनहा भिडिअखौ थाबैनो आपल'ड खालामना होगोन दे लोगोफोर सो लोगोफोर दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनबाय अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब लाइक खालामना होलांबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे आं गोदान भिडिअ लाबोबाय थानो खाबु मोनो दे लोगोफोर सो नोंथांमोन भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दे गोजोन्थों।